bisi brum brum palai jagi tongma haino taklai ni o sa sai brira thamchi tham bisi Kwtal Tring terno palai nani yapri selaikha Jotindro para salka korbuk Khumtaya welfare society ni bwkhaktei o Khumtaya welfare society ni adongrok o kobo saka bisi brum brum hohom dodom khlaiei Tring ter palai ma haino taklai ni o bisi ni Simi hohom dodom khlaino bisi brum brum bisi Kwtal Tring ter palai nei hnei saka hukumu mukumu no rogei agini tomung chamung no rogei tinini bisi Kwtal Tring ter palaimung palaijakha Khumtaya welfare society ni bwkhaktei Palai le tong lai meni kok lai Kwtal ono muku TV media na belai na hambai tam nengke tini sonoro kok sana jor mane bagai sentini oro lai thanai bisi haino taklai bo Tongtho 33 Tring ter palai thang tongo korbuk sub division ni salka korbuk ni Khumtaya welfare society bai sung loa jijak tai অনেক দিন সেখান जों প্রিপারেশন না যাক ও Tring terno পালাইনা বাগৈ जों চিনো Tring tero যত আম চাইনি তাকতাই বুক जोंनो ও Tring tero ফাইনাই नायफायनाय চিনো মেলানো मोजाङै फायदिनै जों চিনি Khumtaya welfare society ni পক্ষङै কবগৈ Khumtaya welfare society ni bwkhaktei norok bisi busurok Tring palai meni kok laikhna abokhe जों taklaini फार्स्ट চিনি ও Tring bisi Kwtal पालायमानि जों आगिरगो जों खायनायनि पेपार सन्नाय मेयाखौ ताम नोंगो जों Tring terni समन्देव चिनो रासक सायमानाय गरै हानिमो जों ताक्लाय हिंगो जों चिनि साय सिगां खाय थांनाय अकरा साकरानि बिसिंथि जों सरङिनाखा आबनथिनि जों ताक्लाय निसिमेनो जों खायनायनि जोंखा Abakan norok to taklai bisini Simi yapri barok laika Tring bisi terno palai bagai ge pheba norok bisi brum brum da palai thana wan sugui tong जों bisi brum brum जों पालायनानै wan sugui दङ तामखे अ bisi brum brum पालायनानै थांथिनि अम चाइनि ताखुबताय बुहुक सं जोंनो ताक्लाय बिसियो सुबा माहिगोन सुबा खायंके अमानि साइ जों तायबो खतरखे खायनानै जों wan सुगजाक चिनो Khumtaya welfare society nahar mung to kobang mane tongo oma hai Tring palai mene bwkhaktei joto tirbo haste gana ne palai layo pheba state level of wahsu tunane ne wan sungma to tong bwkhawo abahai जों चिनि Khumtaya welfare society ni जे आसुगलायमेन बिसिङाव जों सालायखा कक्सा बायखा तामखे जों ताक्लाय फार्स्ट स्टेप जों चिनि उद्योगबायनो जों खायनाय स्टेट लेभेलावनो जों बाहागो रिङि माने आबनि बिसिङाव जों कक्सा बायखा Abakena omo hai Tring palai mene bisingtei norok ni yapri barok mung hai ka norok bobo sik jora kosto khlai palai mene klabulu korona kisasa kokosar जों अमो हासिङबो साका जों जे अ प्रिपारेशन जों प्राय 1 मास सिगांनो जों नालायजा आबनि बिसिङाव जों कक सालाय साबलायमेन बिसिङाव बाहागे जों एरेन्जमेन्ट खायनाय तामखे खायनाय जों आबो wan सुगलाय जों किसिसा चिनि ताक्लाय बिसियो जों खालायनाय जामाबा रां पैसा चिनि welfare society ओ कमनि बागै जों रिसिभरनि बिसिंथि जों कालेक्शन खालाय जों नालायखा अनेक कष्टखौनो खालायखा आबनि बिसिं पानो चिनि अ जे welfare society ni okra rok ba जोंनो ति दुनलाय जे okra rok बरनि फान बेलायखौनो जोंनो सुबाखा जे मंच तांथिनि बा जोंनो बुद्धि रिथिनि ए जे गारिं तांथिनि गोबां मा बरनि बिसिङाव जों फान मामानि बिसिंथिनो जों तिनि असक जाराव जों खासाय थायमान Trini norone o Tring tero narawai ngai chau sopane चिनो Tring tero नारावाया फरां नायगे चिनि आईएएस राज्य सरकारनि जे आईएएस चिनो करबक साब डिभिजननि एंगेताय अब टीटीए नि आईएएस ताय डॉक्टर ताय एसडीएम डीसीएम एसडीपीयू बरनो जों चीफ गेस्ट हिसाबै इनभाइट खालामो omo hai klaino kuno politics oni abo hai neta ro tunan hebar bansundoro जोंहरो ताक्लाय बिसियो जों वानसका जोंहरो पॉलिटिकल लीडर न कुनो एंगेजमेंट खालिया
जों जे समाजसेबी जे दप्तराव दंनाय बर'नो सिमिनि जों रिंखा जे नाय तंनाय लुकरनो नरनि बुखाखते क कचार मुंता मतंग ताबो सिनि क कचार मुंकेन हाय सिनि अ बिसि खोताल ट्रिं तेर 1433 खिसाब जे जों खुमथाय वल फिरबाय जे जेंजागमानि अमनो सिनि अ आमचानि लुकरक हासालै फाइनार फनो बिनो अ ट्रिं तेरनो जाहाते कुनो असिंखल खायवै काहामाखा नायथांगै सिनि अ ट्रिं तेर पानना मोजाङै तालांथों नङै दतर कलनो आं कचार बाक्सा बरक तो गोबां मा साइमिया तंना अ ट्रिं तेर बरफ खलाजगै तंग हायका लोकेशनाव साइमिया तंना इनका नङा बनो सिनान बगै नि कचार मुंता मतंग सिनि कचार मुंके जों मबाइल बिसिं जों मेसेज खायका रा जों माइकिं बो खायका ताइ जत बरकनो जों हासाल तासाल तंनायनो नि पुन बिसिंतै जों साहरका जों मोटामोटी जों जानार मते जों सिनसुर करबुक साबदिबे सनिया जे जों सिहरमानि तैने जों नि खवाय हयते नि अम्पि जम्पै टम्पै ज सिनेमानि बरकनो जों बेफोरका जaka tini norone o musamungo narchamung phani na musamung botol sopanya सिनरके जों मोसामुं हंके चिनि ए जे अ एलाकारनि चिनि स्रायरनो चिनि कालचार मोसाना बागै जों संखा आबनि बिसिंति चिनि अ हास्तिनि जे रसाबना करं बदलको फाइनाय और रसाब फाइनाय bukan paithagoni ni sinimu आनि सिनि मुंके किरु देबरमा खुमथाय वेलफेयर सोसाइटिनि चेयरमैन okay हाम